गोजोन बेलासिनि आंहा न' खाथिनि लांगोनायाव ओंखारना जिरायदों आरोना सनाफोर। बे स्कुल आरो मन्दिर खाथियाव बिराद जिरायनो मोजां। थांलाय फैलाय मानसिबो नुयो। नै गारि थांलायबाय गंसे। ओमफ्राय लोगोफोर आंहा खानाय स्ट्रि होखांबाय आरोना सनाफोर नै। थांनाय मंगलबारावनो होदों। ओमफ्राय भिडिअ सिडिअ लानाय जायासै, ब्लगावबो होनो हायासै लोगोफोर। खानाय स्ट्रि होनानै बिराद मोजां मोनदों। फ्रिनो खानायखौबो ओरैनो खानलायलायनाङा, मोजाङैनो थाबाय थाखाय स्र'नो। खानाय बोनो मोननानै बिराद मोजां मोनबाय आरो खानायखौबो स्र' लानो हाबाय। आंना देहायानो बारा थिग गैया आरोना, बुग्लब ग्लब नुदों नै मेगनाव थैबो गैया। ओमफ्राय एखेबारे देहायानो दामाने थिग गैया लोगोफोर। ओमफ्राय दा आङो बेलासिनि दसे जिरायदों नालाय, जोंहानि न'आ दसे जिरायनोसै थांसै। मोनानि ओंखाम ओंख्रि संनो जालायसिगोनबा। एखेबारे गारि फैलायबाय नै। ओरै दुब्लि माइ साय दंजोबो आरो। गारियानो गारि हनै। आबाया एम्बु बारहरनाया दे। आयौ बारासै माथो आबा। ओइयो बारदों। ओइयो बारदों दे खुबै दे। आयौ रोङोलै आबाया। एम्बु बारहोलायो। ओइ बा गल बारहोनो हायो आबाया। ओइया जाबाय दे दे दे। बा नायदो बेसेबां खारगोन।